गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे टपिकखौ नायलांदो एसे थ' इन्टारेस्टिं आपडेट आङो लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जोङो बयबो मिथिनो मोनखानाय थ' लेटलिबाबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों दाखालिनो नुनो मोनखादोंमोन आरोना बे भिडिअखौ नाथाय आङो एथबां जे बेबायदि ट्रेन्ड जागोन थ' आङो बेखौ हमनानै मोनाखैमोन आरो दा जियानो हक बयबो ससियेल मिडियायाव सावरायबाय थानायखाय आंबो थानो हायैनि नैबे भिडिअखौ एसेब्लाबो लानानै फैनाय जाबाय आरोना जिहेतु जोंबो एफा एनैबाबो कन्टेन्ट क्रिएट खालामो जाबाबो जायाब्लाबो आरोना दा जियानो हक जोङो इमान बेबायदि माने पपुलारबो नङा जास्ट जोङो बानायो भिडिअ क्रिएट खालामो आरोना कन्टेन्ट क्रिएट खालामो बेखिनियानो दा जियानो हक जोंनि गेजेराव बे साननैसोआव जोङो एसे दावराव दावसिबो गोसारबाय थानाय जोङो नुनो मोन्दों जाथायफोरा जानाङि जाथायफोरा जोंनि गेजेराव जागासिनो दङ दुखुनांथाव जाथाय मा बुंनो ना दा बुंनानै फोजोबनो हाया आङो दिनै सानाखै बे दावराव दावसिनि सायाव सावरायनो होननानै आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जायाखै रायजोफोर थ' मोनसे भिडिअ जोङो बिराद माने जोंनियाव दा ट्रेन्डआव थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बयबो सिनायनो मोनखायो ओरैबायदि माने पपुलारखा जोङो माब्लाबा माब्लाबा बेबायदिनो गावसोरनि बा बिसोरनि बेबायदिनो फेसबुकआनो जा बायदिसिनायानो जा जोङो बेवहाय बेबायदि गुरलाब गुरलाब थाखा लानानै कन्टेन्ट बा बेबायदिनो भिडिअसफोर बानायनायखौ जोङो नुनो मोनो थ' बिथांमोनानो जाबाय आलु आरो बेबायदिनो मैदेर आरो बाखि आं नामफोरखौ मिथिया मा मा नाम थालाबायोना दा जियानो हक दा जोङो मोनसे भिडिअ गोसारबाय थानाय नुनो मोन्दों ट्रेनावबो जोङो एसे माबा बुलायलाबायनाय नुनो मोन्दों ना आरो बेबायदिनो हाथायावबो जोङो बेबायदिनो बुलायनाय नुनो मोन्दों आरो सोरबा सोरबा बेवहाय बेबायदिनो निस्सय फट' खेबदों जानांगौ भिडिअ खालामबाय थाग्राबो दं जानांगौ दा मानि थाखाय भिडिअखौ बेबायदि बानायखो ना अरिजिनेलसो ना डुप्लिकेटसो आङो दा बेखौ मिथिला मा काहानि दं सिङावहाय ना दा जियानो हक भाइरेल खालामनोसो खालामखो ना मासो खालामखो बेखौ बुंनो हाला आरोना जोङो नुनो मोन्दों बेवहाय सोरबा सोरबा माने बेबायदिनो फेनखौ नुसिगोन बायदिसिना माबा माबि बेबायदिजों साउन्ड ओंखारबोनायबो जोङो नुनो मोन्दों आं एसे भिडिअ क्लिप्स होगोन मानो बेबायदि बुलायखो आरो मानो बेबायदि भाइरेल जाखो आरोना थ' पपुलार गोजाखा गावसोरनो दा जोङोथ' आरो जेबो बुंनो समाया बुंनो थाङोब्ला माथो बुंनो गावसोरनो गासिबो मिथिखायो कन्टेन्ट बानायबाय थाखायो नङा होमबा दा बयबो भिडिअसखौ बानायसावनायखाय आंबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो जोङो बेबायदि कन्टेन्ट क्रिएट खालामग्राफ्रा बुलाय सुलाय खालामोब्लाथ' नुनायाव एसेब्लाबो उसुबिदा जायोना थ' मानो बेबायदि जाखो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांदिनि आङो बारा गोलाव खालामनो सानाखै आरोना थ' एसे भिडिअ क्लिप्सखौ नायदो नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन बेबायदि ट्रेनावबो हाथायावबो जेराव मेराव बेबायदि बुलायलायोब्लाथ' बेयो माने मोजां जानाय नङा ना थ' जोङो बेखौसो नुनो मोनो दा जियानो हक आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि थ' नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बुलायबाय आलु मुवा बुलायलायबाय